bagay ini 15 August 15 August जों sini Independence Day no celebrate खाने bagay borom runa bagay sini hak no yok samarnai roni bagay जों borno muitu khai tai abo hai keno sini raidana je जों regi asuk bosor जों kaile pemai tabu 77 Independence Day जों celebrate khai tonglayo abni bagay जों jotto final no daleka hambai dini kokborok media forum ni ngui जों dini oro sini flag hoist lene abni bagay jotto daleka hambai phai manjo khang bagay tai ang koine sini kokborok media forum ni ngui president sundar sajak tai sini member tai jotto phai tongai no hambai koine sini president sarno bosnao phai dini ni o flag no sini bagay hoist khai sini baro thak no After flag hosting, you're gonna must of everyone. Ready, help ready. Chúng tôi áp vào khâu này này, khâu ra khăn cái nó, tại áp bên nhau đó, rồi. Shabdan. Islam. Montang sok pelajak, tai abang kan tini sini flag hoisting bal flag disalek kaseng. Kokborok media forum nengai, angkai abang logo tabok sen. Sisa sini tini ni objektif tam ni bagi orang pajak apa tam ni bagi sen orang flag disalaka. Abang bosan sisa kanai nene, tai sisa kok thai sen kanai nene sini presiden ni kok thai sini kokborok media forum nengai. Hambai joto hani lukurokno pulyano kha kaham yafaro ani sakbai thangni tai ang kokborok media forum ni president ungmani bisingtei chini tiprasarok ni pulya je motha khajakmani kokborok media forum o forum bisibrum palaima hai taklai je 12 thakor yogmani fil sini sal palai tongo o salo jeng wati panti hiyawi chini bosong ruk bana ti salaimani obo kaisa 1947 bisini simi sengjagi phaimani 12 thaktor yogmani sal o sal no jekuno organization jekuno nok jekuno borok palai mano obo saklaijak o 12 thaktor yogfurni simino jehetu जों यगमानि साल पालायो जतन जायजानगो बा केबो क्वाटारो केबो जानजा ताक्लाइ तो हारगार तिरंगा हनैय नग बुरुम बुरुम से पालाइ दिनि साजाक अ कगनो मुइतुनारगनो खाव किच्छाबो मिथिगमा करै जों खापां सराङो 12 थाक्टरनि जे यगमानि सालनो मुइतु गोनां खाइति सानानि बागै जेहेतु 12 थाक्टरनि लाल केल्लाओ केन्द्रीय सरकारनि बखाक्ति मन्त्रि बख्रनि बखाक्ति पालाइ जागि तंगो लाल केल्ला हंकांकै 12 थाक्टरनि कायसा सिनिजाक जागा ओ जागाओ
भारत हाक्टर यगमनि साल पालायजागि दङ आबो हाय खायनो निनि कन्स्टिट्यूशन नि पार्लियामेंट निनि गोबांबा विधान सभा निनि काउन्सिल जत अर्गानाइजेशन पालाय दङ अ कगनो वान सुबिनो भारत हाक्टर यगमनि सालनो मुइतु गोनां खालायथि साना बागै जों kokborok media furam media ni samung tangmani karibo भारत हाक्टरनो हामजागौ भारत हानि काहामनि सामुं ताङो भारत हानो सेलुट दो तिनिति सालो जे गोबांमा बरकनि लांमा याफारमानि यागुलो जों अ यक मुं सालो मानखा आबगिनो तिनि मन्टां हाय कायसा बरकनि खासुक जागा खाओ हाबजाक जागा अरो सियारि बाय कुपलुं ताइ नायथकनो खबाय कुपलुं ओंखाय तिनि जे सोनामनाय जे नायकलनाय बरकनि पारमिशन सानै जों तिनि बरनि गसिमुं बायनो अरो भारत हाक्टरनि बाना ति सालायखा नांमासुक बरमनि बिसिंतै जे सुकसाक तामनि हिनबा जों अ भारत हाक्टर दङ भारत हाक्टर तंनानि बागै ताबुक सुकजाक दां खामु एबा सुकजागिया खाओ मिथिगो तुमुंनो ओ जरा कायसा 1947 नि सिगां 200 years 200 बिसि रमैनाय फातार हानि बरक फातार राष्ट्रनि बरक फायनाय भारत हानाव शासन खाय दं फायमानि अ शासन खाय दं फायफ्रु पुइला अ हानि बोसारक भारत हानि बोसारक खरांथि सोना रोंया थोंजाक मानि न सिया सातक जाक मानि न सिया सेप्ले जाक मानि न सिया तंमानि फियाबा दिनी आनि नगो मैतों कायखा हंकायबो आरो निनि मैकितों जाया राबार कायखेसे हामनाय हिनि जागा सेक जाक्का दिनी ची भारत हानि बोसारक आ जरावो जे जागावो पुखिरि खुरैनाय आ सेसावो हनि मानि आ जागाव इहि और आ जाया और उनको सेसानाय तामसानाय अन्य बिजनेस सेसानाय हिनि हा सेक जागै रैया हंकाका बुइ बोथार जागै लागा जागा सेगिनाय कायजाखा चिनि भारत हाक्टरनि गोबांबा जागा रग आबाके फुजि रग थेपावै दिनि इंग्रेज रग जेबाबो शासन खालायगा आबो सातक जाक सेप्लेजाक चिनि बागै कसम अध्याय अ साल रगनो ताङै जानाय साधारणत मुचि मेथर सिमि सेङै गोबांमा चिनि फ्रीडम फाइटार रग दाबुक चिनि बागै फ्रीडम फाइटार आ जरा कायसा तां जानाय बर रगनो लोकरक बरक सिसाखा बरक साइमानका जों थोंजागै दंखा जों सातक जागै दंखा जों अबनि यगनो नांनाय पुइला सारागिया जे बर कक सावबन बोथारजाक पाइखा किन्तु हाइपानो बोथारजाकपानो इहि जों थोंजागै दंखौ यगनोसो नांनाय अ कगनो पुइतु तैलायै साधारण गरिब गामि परिवार ताङै याखेसा थापा हरचंया बरकनि सिमि सेङै जाहाज सामुं खायनाय नेभि आबनि परे पुलिसो सामुं खायनाय बंनि इंग्रेजबो भारतनि बरक चाकरि मानखा बरकबो खा खेगैनाय 1942 आ जरावनो भारत छाड़ो आंदोलन जों सालकिया सेगं नुगलायखा 9 अगस्त भारत छाड़ो आंदोलन माने एतो बखा नो जे समाय तांखा नरक आनो बुद्धि नरक आनो बोथारदि नरक आनि बरनो सातकदि किन्तु नरक भारत याकारदि अ खरांनो सानानि साहस महात्मा गांधीनि खुक्ति कक्का ताइ आ ककबानि जतनो थानचा नैनाय इंगैनाय कचांतिबो जों सानाय कयलैबो सानाय केबो चरमपन्थीखा केबो नरमपन्थीखा केबो सिलाय नाखा केबो आन्दोलन खालायखा अमाय खायनाय ओ भारत हानो मोथांना सिनांनाय बुनि तलाव तनै बुइनो कचै तंनानि जाया अबो आनि हाव कथां तंनानि बागै आनि हाव सादिन खरकतिसै तंनानि नांनाय आं आनि हाव तंततिनो बुइबाय ओइ थनै साजागै खरक बमै तंनानि बागै आबनो स्वाधीनता हिया जे स्वाधीनता नि हिमानि नंखा आनि हाव आं खरकतिसै तंनानि नांनाय आनि हाव आं तांसानानि अधिकार नांनाय आनि हाव आं जे तबक कन्स्टिट्यूशन आफ्रो सामजागिया खोपानो आनि नकनि राया दङ नखुनि राया दङ कास्टमारि ल दङ आनि कामिओ जेतैखे तंखांके आनि कामिनि बरनि काहामुङो आ काहामनो तंनानि थांतानि बादा मानो सातक जागो आम हाइरकनि यगनि नांनाय नै सोमाय तांलायखा अब 200 बछरनि कक सराबसा साबाय कनानि कगया आब हाइ हिरिनो जों तिनि आजाद हिन्द बाहिनी हिनि रग नेताजी सोनो मानखा राजबिहारी बसु निनि सरोजिनी नायडू बोरै चला जत बासा बायखा एमन कि 1870 हाइ बछर रग सुरुनो महाविद्रोह रग चिनि जे जानसी रानी दिनै बोरै रगनो बाहायनो जों फ्रीडम फाइटार मानखा बरनो जों मुइतो खलायो बरनि लांमा कथार ओंलांखा बरक अ हानो थैमानि या गल फानो यगनानि इमां नुगै जे जबा फुनुगै क्लांखा पाइथाक जरा कलक मारं मुइ यग यासाक जे जबा खलायनाय पाइथाक जरा निनि खुदिराम बसु हुन्दी सुरसेन हुन्दी राइटारनि सिमि सेङै सिंगारनि सिमि सेङैनाय अफिसारनि सिमि सेङैनाय जे तंनाय आफ्रोनि राजनीति नेता रक बा जे बुद्धिजीवी बरक रक बासावैनाय यस सालसा यगै थांना खारि थांनानि बागै बाद मांखा 1947 नि 15 अगस्त तिनितै साल आबगिनो तिनितै साल चिनि बै मुइतु खलायनानि साल जे कथार लांमार लायनाय रगनो
जों बरनो तिनि सेलुट दो kokborok media forum हायु हाखतर बाय बाक्सानो ताई बरक हाय खा गोथार बरक जेफ्रो सातक जागि दङ जेफ्रो सेफ्ला जागि दङ आफ्रु बरकनि अ लामा फुनुग्लांबानि न फुनुगै जों सिसाना नांनाय हास्तेनि क किसा सावानो चिन त्रिपुरा हास्तेओ 12 थागतर यखा 1947 नि 15 आगस्ट नि सालो आबो हायखायनो ताई 2 बছর 1949 बिसिनि 15 अक्टोबर चिनि त्रिपुरा हा राजा बाय शासन खायजाक स्वाधीन राष्ट्र तंमानि महाराजा रकनि जरा सुगिया सानै थै थांमानि बागै चिनि राजा रक शासन खायजा सुगिया बागै महाराजा वीर विक्रम कथां तंफुरबो 12 थागतर बाय थांनानि बागै किसा वान सोगलांमानो कांचन प्रभा देवी बो आबनो मार्जार एग्रीमेंट खालाय कलांखा 12 थागतरनो चिनि बागै काहाम हामिया नायनाय हाय हिनियाय जोंनो जागारक बोरै कलांखा महाराजा वीर विक्रम फियाबा बेलायखे खायक माने कक 12 थागतर सनामजाक मानि कन्स्टिट्यूशन सनामजाक मानि चिनि जे यक मुं सालपालाय मानि नासिक मुं नंखा 12 थानि डेभलपमेंट 12 थानो जों यक जाक 12 जेहेतु जोंरो खरकति साइ थांनानि मासाया अंगिया तंनानि चिनि आजि मुं तंनानि हिनियाय साइ कलांजाक फानो जों आबो बाय बन्चि तङै तङो चिनि हानि बरक ताबो माइ मासाया वाति जरांखा सामुं थांमानिया लामा हामिया बुफां सयजानाय बुफां फिलिमानिया बलंग थाङैनाय हुगो थांमानिया चिनि बरक तांमानि जरावा ताङै मासाया अगलाला थुइ मा तंखो बरक न बाहायके चारनाय बरनो बाहायके म थांनाय भारत सरकार न सिमि दायित्व रही समा बाय इंया हास्तेओ जों गणतन्त्र लामाति रमा बाय इंया जतन चाइतो मुंनांनाय तिरेति यक माने साला आबसे वान सकताय जों तिनि बनो साव बनो होनो इंया ओइ जे सानाय रकबो साजानाय रकबो खायनो नांनाय जे साया रकबो चाइतो नांनाय जतन थानसा खाय बाक्सा खाय केबो अगला केबो मासे आङै थैया आंनातै केबो स्वाधीनता नि रस जों जे यक जाखनि साथनिओ केबो थुंजागै ता तंथुं अबसोंरानि नांनाय जों आफ्रोनो सय सय अ यक मुंनि बथाय काहाम माननाय जेफ्रो बयबै सातक जागिया सेप्ला जागिया निजेनि बिसिङाव वालाय सुग्लाय केरै खाकचांमा गोनां कफ्लंनाय आफ्रोनो जों सय सय यक जाक भारतनि बसा निबो खातदंनाय सय बुमुल सय कगमां सय बुमां माननाय तिनि ताइ गोबां कक सालिया kokborok media forum आयोग लकथुं ताइ चिनि जे kokborok media forum भारतनि रायजानो रगै जेहेतु फोर्थ पिलार जों मीडिया रक तेबो सामुं काहाम तांनानि नै समाय कांगो कग्रुओ ताइ तेबो तांमानों थुं नै कगनारगै अर खलबका आनि कगनारमुं जतना हामबाय।